आय' सोलेर नोंनि गोसोआव, गोसोनि दाहा दैमायाव। माबायदि मोनदों? गिबियावनो खुलुमनानै बरायनाय थाबाय। दिनैनि बे मेगा अडिसनावहाय बाहागो लानानै गोसोखौ गोजोननाय मोन्दों जोबोरैनो। बियो आंनि नैथि खेब बाहागो लानाय। थांनाय बोसोरावथ' गेप्स थाबाय, 2022आवहायबो आङो बाहागो लादोंमोन आरो ओमफ्रायो थार्ड प्राइज मोनदोंमोन। ओमफ्राय बिराद मोजां मोनदों। एबारबो गोबां माने मोजां मोजां आर्टिस्टफोरा, रोजाबगिरिफोरा रोजाबगासिनो दङ। बिथांमोनखौ लोगो मोननानै गोसोखौ जेन माबा मोनसे एक्सपिरियेन्स मोनदों, बिथांमोननिफ्राय सोलोंनो हादों, बेनिखायनो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जायगायाथ' बियो गामिया नोंनि गामिया? अ सरि, आंनि गामिया बगाजुलिनिफ्राय फैदों आङो, बाथौगुरि। देरहागोनखौ रोखा? देरहागोनखौथ' रोखा बुंनो हाया, होमब्लाबो माने जेसेबां खनदों आंनि बेस्टखौनो होदों आरो आङो। ओमफ्राय होमबाबो गोबां गोरों गोरों आर्टिस्टफोर, माने रोजाबगिरिफोर रोजाबगासिनो दङ, ओमफ्राय बुंनो हाथ'वा। माबायदि मोनखो दिनै? जोबोद गोजोननाय मोनदों गोसोखौहाय, बाहागो लाफैनो मोननानै मोजां नांदों, जोबोद मोजां नांदों। खुलुमबाय, आंनि मुङा रोनस्रि बसुमतारी। आं बगाजुलि हालामनि सिङाव थानाय 1 नं माइनावपारा गामिनिफ्राय फैदों। आं दिनै पार्टिसिपेट खालामनानै जोबोर मोजां मोनदों, माने आं सेकेन्ड टाइम आरो एबारो, ओमफ्राय जोबोर मोजां मोनदों। माबायदि जादों बादायलायनाय, माबायदि जादों? मोजाङानो जादों। आंनिखौबो आं मोजां जादों बायदि मोनदों, नाथाय बिजिरगिरिफोरासो मिथिगौ। देरहागोनखौ रोखा? हो? देरहागोनखौ रोखा? बेखौथ' आं दा बुंनो हाला। उनाव मा बुङो उन जोलैनि लाइमोनफोरखौ, मा बुङो बेबायदि बादायलायनायखौ बाहागो लानो थाखाय? अ जाहाथे जेनेबा देरहानाय देरहायै बेथ' थाखायो नालाय, गासैबो जेनेबा मोजाङै सोलोंनानै पार्टिसिपेट खालामफैबा देरहानाया खाथां आरो। मा मा मेथाइ खनखो? आं बर', हिन्दी, एसामिस बे मोनथामखौ। बर'नि गेजेराव सोर सोरनि मेथाइ खनखो? बर'नि गेजेराव आं निलेस्वर ब्रह्म बिथांनि सल' खनबाय आरो सुलेखा बसुमतारी बिथांजोनि। एसामिसा एसामिस। थाब जादों बादायलायनाया? बादायलायनाया एसे जादों। निलेस्वरनि एसे मेथाइखौ। निलेस्वरनिखौ। एसे बुंना। गोसोखांनाय जोबनायाव बावलाङा नोंनि गोसो, गोसोनि दाहा दैमायाव। आय' आय' सोलेर नोंनि गोसोआव, गोसोनि दाहा दैमायाव। सिनियर आर्टिस्ट सासे दिनै बेवहाय मेगा अडिसन लानाय जादों, मा बुङो बेनि सायाव? नंगौ, जोंहा फैबाय थानाय 25 नभेम्बराव गुवाहाटि कलाक्षेत्रआव मोनसे जोंनि फिल्म एवार्ड जागोन जोंनि आर्टिस्ट एस'सियेसनफोरनि। दा बेयाव जोङो मोनसे माबा लानाय जादों हाबाफारि, भइस अफ बड'स होनना बुङो। दा बेखौनो जोङो तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबैबो जोंबो जोंनिफ्राय जोङो सानै रोजाबगिरि जोङो दैथायहरनांगौ। बेनिखायनो दिनै जोङो मेगा अडिसन प्रग्राम खुंनाय जादों। जोङो दिनै बे प्रग्रामा जोंना दाबो सोलिगासिनो दङ। जोंनिफ्राय जोङो सानै सिलेक्ट खालामनानै हगारहरनाय जादों। साबेसेसो बेयाव बाहागो लादों? दा दिनैसिम दासिम आरो ओरैनो 10 जनसो जाबाय, 10 जन ना 12 जन बिदि जाबाय आरो। फैबाय थानाय समाव बेबायदि लागोन? जोंथ' लाबायनो थाखायो, थांनाय बोसोरावबो लादो, देग्लायबो जों सेन्ट्रेलनिफ्राय जि माने माबा फैयो, अर्डार फैयो, जों बेखौ फल' खालामनानै बे प्रग्राम खुंनाय जायो आरो। बे बोसोराव साबसिन सिनेमा तामुलपुर जिल्लानिफ्राय ओंखारगोनखौ मिजिंथिदों? जोंथ' ओरैनो सर्ट मुभि दोङो, मिउजिक भिडिअसफोरबो दोङो, बेखौ जोंनिया जुरि बर्डआ नायगासिनो दङ। जोंनिफ्राय जोङो सिलेक्ट खालामना हरनोसै, बे जों मोनो मोना बे उननि बाथ्रासै। जोंथ' नाजादो। जोङो सिगांनि खेबसेयावबो जों मोनदोंमोन, सर्ट मुभियाव जों मोनदो, मिल्कि वाइट नामा, बेयाव मोनदों जोङो सर्ट मुभियाव, बेयाव मोननाय जादों। जों तामुलपुरा फार्स्ट मोनदोंमोन आरो। फैबाय थानाय लाइमोनफोरखौ मा खावलायो? फैबाय थानाय लाइमोनफोरखौ बेखौनो बुंनो बा जों बेखौनो नुबाय थादों। दा जोंहा सिगाङाव जों जिहेथु माने जोंहा जिथु माने बिसा गैयामोन, बे समाव जोङो एसे आलाय सिलाय नुदोंमोन, जाय जेरै हायो बेनो फिल्म खालामदोंमोन। दाथ' जोंनिया मोनसे डिसिप्लिन माबायाव फैबाय, लाइनाव फैबाय। दा जोङो बुंनो थाङोबा बहुद डिसिप्लिन आरो दा जोङो बेनिखायनो जोङो जानला मानला जों देग्लायथ' नुबायानो जानला मानला जों रावखौबो माने फिल्म बानायनाय नुवाखै। जायफोरा बानायदों माने मोनसे हेभि बाजेट लानानै मोनसे बेखौनो सर्स साननानै मोजाङै बानायखायो आरो। बे जानला मानला आगोलाव जोङो 40-50 गाहाम माने फिल्म मोनसे माबायावनो सनावनो बा मोनसे मायथाइयावनो ओंखारनाय जों नुदोंमोन। दा बेबायदि दा जाला आरो, डिसिप्लिन जाबाय। बेनिखायनो सानदों मा फैबाय थानाय लाइमोनफोराबो माने बिदिनो बाहागो लानानै बा जोंखौ सापर्ट होनानै इयुनफोरावबो बिदिनो गावबा गावनो जौगालांगोन, बेखौ जों मिजिंथिदों। आरो दिनै जों नुबाय गोबां गोदान माने रोजाबगिरिफोराबो बाहागो लाफैदों, मोजाङानो जादों, मोजां मोनदों। बिदिनो गासैबो फैगोन होननानै जों आसा खालामदों आरो। बाहागो लाबाय, माबायदि मोनदों बाहागो लानानै? जोबोद मोजां मोनदों। जोङो सप्तासेनिफ्राय मिथिनाय मोनदों बे माबाखौ कृष्ण सेक्रेटारिया जोंनो खिन्थानायखाय जोंबो रेडि जाना फैदों। बेयाव जोबोद टाफ कम्पिटिसनखौनो मोनदों, कम्पिटिटरफोरखौ लोगो मोनदों। एक सेबार कारेक्ट होननाय जायो गासैखौबो। मा जायगानिफ्राय बाहागो लादों? हा? मा गामिनिफ्राय बाहागो? आङो नाग्रिजुलि खाथ्राबारिनिफ्राय फैदों बाहागो लानो। मा मा मेथाइ खननानै देखायनो गोनां जादों? बेयाव जोंहा फार्स्टआव निजा चयस थाहैबाय, निजा चयसआव गावबा गावनि जि जायखौ मोजां मोनो बेखौ रोजाबबाय। बेनि उनाव फक संखौ नागिरनाय जादों। ओमफ्राय बेनि उनाव जोंहा आदार लेंगुवेजाव जेनेबा हिन्दी हक, एसामिस हक, बर' हक, एसामिस हक। माबायदि मोनखो? बादायलायना जोबोद मोजां मोनो, टाफ कम्पिटिसन, जोबोद टाफ। रोखा देरहागोनखौ रोखा मोनदों? देरहागोनखौ रोखा, माने एक सेबारखौ रेक माने जायबो खाथ्रा रोजाबो दा बेखौ आङो दाथिखे बुंनो हाया जे आंनो देरहागोन, खिन्थु मोजां नांदों कम्पिटिसन खालामनानै। Thank you. बेबायदिनो लाबाय थागोन। हाबाफारियाव बाहागो लानानै माबायदि मोनदों? जोबोद मोजां मोनदों निस्सय, मानो होनोबा गोबां टेलेन्टेड माने एकदम साननो हनो गोरों मानसिफ्रानो बाहागो लादों। माने जिफोर गानखौ खनोबाथाय माने मोनसे गोसोखौ बोनो हायो बेबायदि मेथाइखौ बुहुदानो खनदों आरोना। दा बिनि गेजेराव आंबो सासे कन्टेनारि माने बादायगिरि, आंबो आंनि गावनि रोंगौथिखौ देखायबाय, नाथाय बेवहाय आंनिफ्रायबो निलेस्वर देंखो बिदोंमोन, बेखौ आं होनो हायासै। स' आंना इयाव एसे माइनास पइन्ट दङ आरो। जायखिजाया फैबाय थानाय समनि थाखाय आंबो एक्साइटेड आरो बिदिनो इयुनाव नाजालांबाय थागोन मोजां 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 मेथाइ खननो। दिनैनि बे बादायलायनायाव देरहागोनखौ रोखा मोनदों? बिदि जेबो बुंनो हाया, कारन गोबां टेलेन्टेड मानसि दङ, बिदि जेबो बुंनो हाया। दा रिजाल्ट आं बर' हिन्दी, हिन्दीया जाबाय दोंसे आर'ज, इसोरखौ आर'ज खालामनाय मेथाइ, इखौ आं खनदों। ओमफ्राय बर', ओमफ्राय असमिया दोंसे खनदों, एसामिस बेखिनियानो।